रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबो जिउजों आरो नोंथांमोनखौ आरो खेबसेबाव खुलुमनाय जासिहरबाय। खुलुमबाय। दाना आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों। जाब्लाबो जायाब्लाबो, रोंब्लाबो रोङाब्लाबो, गावनि जेसेबांनाखि रोंगौ, गावनि गोरबो जिउआव गोसो सिङाव जेसेबांनाखि रोंनाय दङ, उन्दैनिफ्राय लानानै बे बैसोसिमाव, बेखौनो आं नोंथांमोननि गेजेराव बुंफ्रुसारनो आङो लाबोदों। नोंथांमोनहा गाज्रि दामोन, माने कन्टेन्टआनो जाया, बुंनायानो जाया, बेखौ गाज्रि दामोन। नाथाय आङो इसिबां रोङा, आं हाइ फाइ आङो बुंनो रोङा, आङो मोजां गोदै आं बुंनो हाया, आं बिजिरनो हाया। ओंखायनो नोंथांमोनानो माबा मोनसे गोरोन्थि जालांदोंब्ला बुंनायफ्राव अननानै आंखौहाय निमाहा खालाम आरो नोंथांमोना आंखौहाय आसि थुनानैहाय नोंथाङा आंखौ रोखा आंखौ फोरोंनो हागोन। दानो बे कन्टेन्टआनो जाबाय, जों बे बुहुमाव जोङो जोनोम मोनो, बे संसाराव जोङो जोनोम मोनो। नाथाय जोनोम मोननायनि उनाव जोङो उन्दैनिफ्राय जों बिमा बिफाजों जों थायो। बिमा बिफाजों जोङो आलो जों खांजानायाव, बिसोरनि अनजानायाव जोङो दोखोन जों देरबोयो। आरो बिमा बिफाया जोंखौ देरनायजों लोगोसे, बैसो जानायजों लोगोसे जोंखौहाय लेखा फोरोंबोयो, जोंखौ गेदेर गोलाव खालामो, जोंखौहाय फोरोङो। माब्लाबाबो बिमा बिफाया फिसाफोरखौ, गावनि फिसाखौ गाज्रियाव थां आफा, गाज्रियाव थां आइ होननानै बिमा बिफाया बुङा। बिमा बिफाया जेब्लाबो हास्थायो, आं बे फिसाखौ मानसि गिदिर खालामगोन, बे फिसाजोखौ आङो फोरोंगोन, बे फिसाखौ आङो मानसि आं खालामलांगोन। आं थैना थांसान्दियावहाय, आं थैना थांसान्दियाव आं बे फिसाखौ आं मोजां खालामलांगोन होननानै दिनैहाय बिमा बिफानि गोसोआवहाय साननाय दङ। नाथाय जोङो मिथिगौदि बे संसाराव, बे बुहुमावहाय मानसिया आलासि महर, बे संसारावहाय आलासि महर माने नुजाफैयो आरो थाङो, फैयो, थाङो, थांफिनो, जोनोम मोनो, थैयो, उजियो। नाथाय थैनायनि जेबो अनजिमा गैया। थैनायनि जेबो अनजिमा गैया, जोनोम जानायनि अनजिमा गैया, थैनायनिबो अनजिमा गैया। जोङो जोनोम मोननायनि उनाव जोङो गोरों जायो, लेखा फरायो, जोङो हाइ फाइ जोङो साख्रि मावो, सोरबा गैयै, सोरबा दंनाय, जोङो बुहुमाव जोङो एखे गासिबो समानै नंजोबा। बिबारफोरखौ जोङो साननानै नाय लोगोफोर, बिबारफ्रा गोजा, गोथां, गोमो दङ। आरो बिबारफोरखौ जोङो नायोब्ला गासिखौबो जों एखे जोङो कालारनि जोङो मोननो हाया। गासिखौबो जों कालारनि एखे जोङो मोननो हाया। बिबारा गोजा गोथां गाबनि दङ लोगोफोर। बेनिखायनो बेखौनो आङो गुसुङै नोंथांमोननि गेजेराव